जों दिनै ककबरक रोमन स्क्रिप्ट लैंग्वेज नोतियै जे कायसा डेमोन्स्ट्रेशन खायजा सिटिं डेमोन्स्ट्रेशन आरो जों ककबरक मीडिया फोरम नेंगै जों सागो सिनि आदम सं ताई सिनि अरनि जे मेंबर्स दंनाय जों जत भाई मानज फायका ताई आबा हायकेनो ककबरक मीडिया फोरम नि तो कायसा आइडियोलॉजी ताई सिनि कायसा सानमुं आबा हायनो दंमोन जे जों ककबरक नोतियै सिनि दिप्रासारनि ककनो सैथानिओ जों ककबरक रोमन स्क्रिप्ट बाय सानो नि जे आरो दिनि जे सिटिं डेमोन्स्ट्रेशन खायजा माने आरोबो जों बरबाय बाक्साके जों लगिरि फायका ताई आबा हायकेनो कतर चबानि बागैबो साख्लायजा ओंखाय आबा हायकेनो सिनि जे ककबरक मीडिया फोरम जोंबो अबहाय तैबो डेमोन्स्ट्रेशन कटर चबा जे जागाव ककबरक रोमन स्क्रिप्ट नि बागै डेमोन्स्ट्रेशन खायजागो बा जे जागाव चबा हनै जों नुंजागो जों आ जागावनो जों लगिरनाय ताई आबनि बागै जों सिनि जे आदम दङ ताई सिनि जे ककबरक मीडिया फोरम नि जागा दंनायनो जों बेलायके हामबाय मारो तामनि होनबा बर' जों जत मिलिबुय जों अबहायके जे सिनि ककबरक मीडिया फोरम नि बिसिंतिके जों जे अमहाय ककबरक रोमन स्क्रिप्ट नोतियै जों जे चबा खायमानि आरो जों लगिरि मामानि आबो सिनि बेलायके कबाल गाहाम ताई सिनि त्रिपुरा हास्टेनि बर'नि बागै जों जे सय गुबुयके ककबरक नो जों ककबरक बायकै रोमन स्क्रिप्ट बायकै जों कक सायमामानि बा सैमानानि थांथेनिओ जों लगिरनाय आबहायके जों नरक जों जतनि थानिओ जों कयनाय अबहायकेनो जों लगिरि दंदि ताई अबहायके जों गुबुन जरारगो जों ककबरक रोमन स्क्रिप्ट नि बागै जे जागाव डेमोन्स्ट्रेशन चलिओ बा चबा कतर चलिओ आ जागाव ककबरक मीडिया फोरम पर्सनली इंगैबो जों सपोर्ट खालायनाय दा आबहायकेनो जों सिनि मीडियानि बखाक्तिबो जों गगनो जे मानसि जरते जों बिरनाय दा आबहायके नरक जतनो जों लगिरि दंखाय जों तैबो क्राक हेफाजाय मानाय ताई रोमन स्क्रिप्ट नो जों सिनि सैकंबाय जों सैमानानि आबनि थानिओ आ जे ककबरक सैथानिओ नरक जों लगिरि ताई आबहायकेनो जे दिनै फाइ मानजा फायनाय ताकते बहुत दं गोबां मा अर्गानाइजेशन नङै जरा दिनै सिटिं डेमोन्स्ट्रेशन मानजा फायका बरनो जों हामबायरि गपाया ताई आबहायके जों गुबुन सालरगो जे जराव नांगौ आबहायकेनो जों ककबरक रोमन स्क्रिप्ट नि बागै जों सिगाङै थानाय ताई जों जवानो सिगाङै लांफानाय